जाबाय बेयाव मासिबां थाव नांगौ गोथाव जागोन दे थावखौ माने थाव होखो थाव होआबा मारै गोथाव जानांगौ बे थाव होआबा गोथाव जागोन दा आयो बाबरे बावनानै जाफ्लांलायलांगोनलै गोथाव जाहांबाय ना लोगोफोर नै ओंख्रिया बरिया जाहांबायानो ओंख्रि संनायानो बेलेगखा मजायानो अराव अनलाया मोनलायलांबाय अनला मोनबाय नैबे जोगोनारजों दाउजोंसो सोरो ए मोनदोंना मोनाखैबा नानि मोनबायहे लोगोफोर अनला ओंख्रिया संनायावहाय खेबनो हास्लाबासै नालाय ओंखायनो खांनानै दोननायखौनो खेब्बाय आरो नै अनलाया जाग्रा बुरिया माबायदि नाय एकदमबारे मानसिनि अबस्थायानो गैया जोंफबजों ओमफ्राय नैबे बेफोर सिख्ला नामा जेनेबा सिख्ला बुरि ना बोराय ना गथ' ओमफ्राय नैबेफोरो बाबरे जाग्राफ्रा अर सायदों नै मा होनो बाहागखौ रानखादो दा जों बाहागो राननो र' ओरैहाय थां बयनोबो होजोबदाय मोनफा मोनफा हरदो नैबेनो हरग्रोदाय बिमाया अबेमोन नैबे बिमा नामा गोग्लैबायसो अननायलै हायावसो बनानै होनांगौमोन हायाव बनानै होदो एबार जायो उन्दुबायमोनबा मोनाबायना बिसोरो जायो माथो आइ हनै है हानिखौ दाहोसै दा र' बे मासेनि बे फिसानो हरनोसै नामा बेखौहाय आङो बिमाया सिख'गोन ना खाव जादो बाबु जादो जाबाय आयै नैबेनो होआखै बेनो होनसै ना न बाबु न ए आगदाजोंसो होनांगौ ना आयु बिमायासो जानोसै माथो न ओमफ्राय बिमानो होनसां जाया नङा बे आयै जाजोब्बायना आयै बयबो माथो नै बेबो जाजोब्बाय बेनाबो गोग्लैबाय आयै माथो ओंखामा जानो रोंदियासो आयौ बे बिलाइ जाजोब्बाय बिमाया जाजोब्बाय दा नैबे मासेबो जाजोब्बाय ना